माथो सान्दुं गैयाबाबो एफा गरमब्रा। आदा आं गामियाव बेरायहैनोमोन। दे जागोन दे, बोथोरफ्रा मोजां नङा, थाबल' फै। जागोन दे आदा। बावनो जिरायनोसै नामा बस दसे? दे जिरायदो। हाब माथो बोथोरफ्रालाय गरमथारलै। दाखोर फंबाय। औ बस। दंना गैया नोंनावलाय? दङ बस। दे नादो एसे गोथावनो। जागोन बस। एसे मिजिरलायना नागानोसै आं। दे। बोथोरफ्रालाय मासे गरमब्रा बस। दानि बोथोर माथो होनबावनो। ओमफ्राय बस, बे केवटेपारा लामाजों माथो राव सिख्लाबो फैयानोलै। न' बस आदाया। हाब बोरै जाबावनोथाय, गुस्थिफ्रानो दोलोबथारबाय माथो। हाब हालालां, र' जाग्रोनां। माथो दिनै बारायफ्रानो बिराद गाज्रिब्रा। दावरायफ्रा मासे बिरबोथारा माथो। हो सेंग्राफोर। सानैसो मोनबा जिखुनु जाया बसनो लाजासिगोन नामा? जायोमोनथ'। ओमफ्राय हाबाबोथ' जानो लुगैखाबाय बसनिखौ। रब्रा दाखोर फंबाय, एसे दै जखम। जागोन बस, जिखुनु जाया। बेबायदि मोजां मोजां लामाजोंनो सिख्लाफ्रानो फैयानो माथो। जिखुनु जाया जोंनि आद्दा बादिसो मोनखाबाय आं। सामफ्रोमबो बाहाय फैबाय थानांगोन, बे केवटेपारा गामियाव। बस। मा जाखो? मानै दावराय हायलालाय हुइलालाय गां फुवार फुवार फैगासिनो दं। हौ बेलाय बस। ओइ मोसौफोर सिखारजोब। ओइ गामिनि दावराय, मा एसे समायना नोंलाय? बबे जाहाराव बिरलांनो नागिरदों गां फुवारना? सोर नोंलाय? बियो दंगा बसलै जारौ। दाखोर। औ बस। नोंबाजै खालामहैसै नामा? जागोन बस। साफाथार माथो दावरायफ्रालाय। बस लांखानोसै नामा, हाबा मोनजायाव गोबाव जाबाय। बिदिब्लालाय माथो मोखां नायखो, बोदो। बोना लाबो। फैलै मा थाङा जोंहा बसनि हाबा थाथारनांगौ। थांबाय। ए बेथाया, ओइ मोसौफोर मा मोखां नायदों, हो बेथाखौ।
जालालै ओइ मोसौफोर सिखार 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 खारदो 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 ओइ सिखार सिखार Ini gua ini salah ber. Hap naniman. Mana bidik beरायलाबायनांगौ जाखो? जों आयंमोनावसो थांनो फैदोंमोन। ओमफ्राय नानिनि मुङा मामोन? आंनि मुङा अनजालि बेनि आफामेन। आंनिखौ जोंसार बुङो। दे होनबा थांलायसै। जोंसार रथ'। अ अनजालि मा? नोंनि फन नाम्बारखौ होलांनो हागोन नामा? औ हागोन दे। 8133853624 थेंक इउ आदा। दे होमबा थांसै। बोरो नोंखौ आं थाब फैनो थिननाया बहाय मा खालामना एथ' गोबाव जाबोखो होद आदा गामिनि माखासे फालतु सेंग्राफोरखौ लोगो मोनदोंमोन हा मा माथो जालाया एसे नांलायनाय जादोंमोन दे जेबो नङा ड्रेसआ सोलायनानै दुगैहैदो दे जागोन आदा हेलौ सोरमोनलाय आं सिनायासै आंसो अनजालिसो दाख्लै नाम्बार लानाया अ अनजालिसो माथो मा खबर जेबो नङा ओरैनो हरलाबायदां नोंखौ गोसोखांनानैसो फन हरदां मैयानिया दुखु मोनदों नामा अ दुखु मोनाखै जेबो नङा दे नों आंखौ गाज्रि मोनाबा आं फंसे खोथासो बुंनो नागिरदोंमोन अ मा खोथा बुंनो हागोन दे नों आंखौ गाबोन लोगो हमनो हागोन नामा औ हागोन दे बबे जायगायाव बे दै जिङाव फैनो हागोन नामा औ दे जागोन दोनथ'लायसै नामा औ जागोन दे ओइ जोंसार न'आव दंना गैयाब्रा जोंसार ए नोंसो फै जिरायफै आसोल जोंनाथ' मेट्रिक रिजाल्ट नुसिगोनलै पास जाबा मा जाहैयो पास जाबा मालाय माथो जानो हानोब्रा माथो जेबोआनो गैजाया पास जाबा मा स्ट्रिमाव फरायनो साइन्ससो फरायनो गोसोमोनलां फैसायानो हागोन हाया जाखो दाना माथो फैसा थाखा नङाबानो जेबो जाथारला औ नंगौ ओंखायनो आं आर्ट्सआवसो फरायनो गोसो जाबाय थाखा फैसा गैयिनि थाखायनो अ फंबाय नों फैदों नोंसिनाथ' मेट्रिक रिजाल्ट नुसिगोनलै औ आदा गाबोन फुंनि 8टा PM आव नुसिगोन होद जाम्बा फुङाव PM जाया AM सो जायो अ आदा बावदोंसो आं थोद फाग्ला मा होनोब्रा नोंलाय गोदाव सोरावनो थाथ' फंबाय नोंस्रा रायलायबाय थाथ' आं बारियाव एसे खामानि मावहैनो दे आसोल थाथ'दो थांलायलायनोसै औ दे थांदो होमबा गाबोन लोगो हमलायफिनसै
हाब माथो अनजालिसोलाय? हेलौ आं मैया लिंहरनाया बे दै जिङाव फै। नै आं ओंखारबाय। दे आं थांगासिनो। औ दे होमबा।